गासैखौबो सहायनो हानाय गुनखौबो मोनबाय आरो जिउआव गोबां प्रब्लेम जादोंमोन नाथाय आं प्रब्लेमखौ गुरु होननानैसो सानदों आरो बे प्रब्लेमा माबोरै इसिबां बेबायदि आइजो जानानै बाहेरनिखौबो सामलायनो हायो सिंनिखौबो सामलायनो हायो एसे बुंफोरथि होगोन होननानै मिजिंथिबाय लोगोफोर नोंथांमोना हयथ' बयबो माने नुनानै बुंहरगासिनो सानगासिनो बुङाबाबो बिराद देवानि जाबाय मोन्दांथिया होननानै थारैनो आं बिराद देवानि जामारबाय फैयै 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 दोनैयो सोरहानि न'आव मोनफैखो मिथिगौ ना नोंथांमोना ओमफ्राय गोबां गोथौ सोमोन्दो दङ ओमफ्राय सोर बिथाङा बेखौ आं नोंथांमोननो देखायलांगोन दै बयजोंबो मिथिजानाय बयजोंबो मान होजाग्रा माने मानिजाथाव जोंनिनो सासे दिदोम बर' आइजो आरोना बिथाङा स' बिथांखौ आं दिनै एक्सप्ल'र खालामनि आरो दिनै बिथांनि न'आवनो दङ बिथाङा जोंनि बर' आइजोफोरनि थाखाय सासे थुलुंगागिरि जोबोद बाख्नायथाव जोबोद मोजां माने जाय बिथाङा माने बिथांनि बाथ्राखौ खोनासंगोन ना एकदमबारे गोसोआव माने गाबखांनाय फैखायो आरोना नोंथांमोनाव शेयार खालामलांनाय बिथाङा सोर आं बारा बखिबाय थाला दै टाइमाबो बिराद खम अब्लाबो बिराद एडजास्ट खालामदों आरो दा जायखिजाया नोंथांमोना नायलांदोल' नै दङ गिबियावनो देखायग्रोनो आगैमोना सब माबानि आयंनि फिसाला गेदेर ओमफ्राय इयो उन्दै ओइथिं नानिमोन दङ ओमफ्राय दा गासैबो जों ज' थांनो ओंखारगासिनो ओमफ्राय फार्स्टआवनो आं देखायग्रोनोसै नै बिथांजोआ बड'लेण्डनि ना बिटिआर बड'लेण्डनि सासे आइजो माहारिनि बोसोनगिरि बिथाङा बिथांजोनिफ्राय आं फंनैसो कुइसन सोंनो होननानै बेयाव गाफैथारबाय ओमफ्राय बिथांजोआ आंनि बिमायंसो जायो आरोना लोगोफोर दे आयं खुलुमबाय बरायबाय आयंखौ जोंनि बे आंनि बे एमटि नार्जारि इउटुब चेनेल आरो फेसबुक ब्लगावहाय आयंनि सोमोन्दैथ' आरो बयबो मिथिखायो अब्लाबो आं सोंसै माबोरै इसिबां बेबायदि आइजो जानानै बाहेरनिखौबो सामलायनो हायो सिंनिखौबो सामलायनो हायो एसे बुंफोरथि होगोन होननानै मिजिंथिबाय सामलायनायाथ' बिदिनोसै आरो जिउआव गोबां माने उन्दैनिफ्रायबो खस्थ' मोननाय हिसाबै गिबियावनो माने सिगाङो जोंनि सुबुं माहारिनि थाखायनो खामानि मावबोनाय ओमफ्राय गोबां समाव बर'लेण्ड आन्दलनावबो आङो थाफाबोनो मोननाय आरो गोबां अर्गेनाइजेसनफोरजोंबो आगोलाव उन्दैनिफ्रायनो थाफानाय आरो बिनिफ्राय एसे बैसो जानानैबो जेन'बा वमेन वेलफेयार फेडारेसनाव मावबाय बेबायदिनो उन्दैनिफ्रायनो समाजनि हाबा मावनानै समाजनि हाबा मावनोनो मोजां मोनो नालाय बिदियावनो गासैखौबो सहायनो हानाय गुनखौबो मोनबाय आरो जिउआव गोबां प्रब्लेम जादोंमोन नाथाय आं प्रब्लेमखौ गुरु होननानैसो सानदों आरो बे प्रब्लेमा गुरुखायनो आंनि दा आङो गासैबो प्रब्लेमफोरखौ एसे मोनथिनो हानाय बायदि मोनबाय आरो थारैनो जोबोद बाख्नायथाव सोमोनांथाव बाथ्रा बुंबाय दिनै हयथ' आंबो मोनसे सोलोंथाइ मोनबाय आयंनिफ्राय आयंआ होनदों प्रब्लेमा गुरु ना थारैनो नोंगौ बेयो सैथोमार जोङो प्रब्लेमनिफ्राय गोबां खोथा सोलोंनो मोनो ना माने प्रब्लेमखौ बोरैहाय सल्भ खालामनांगौ प्रब्लेमजों बोरै फेस जानांगौ हिखा दिखा मोनलांजोबो आरोना बेनिखायनो थारैनो प्रब्लेमखौ मालाबाबो एरायनाङा बेखौ सौसिनो नाजानांगौ होमबानो मोनसे थार लामाखौ मोनो आरो गाव राफोद जायो आरो जिउआव थारैनो दा बुंनो थांब्ला आङो नै आखाइ खालिजोंसो माने फैनाय जाबाय आरो आयंखौ नायफैनो थेवबो नोंनि आयंनिबो इन्टारेस्टखौ जायखिजाया आयंनि हाबाफारि मावलांनायखौ आं नोंथांमोननो एसे एसे देखायलांनाय जेसे हायो मा मावो आयंआ बाहेरावबो सिङावबो बाहेरनिखौथ' बयबो मिथिखायो आरो दा सिङावबो मा मावनानै दं बेखौ आं नोंथांमोननो एसे एसे देखायलांनाय ओमफ्राय दा गिबियावनो आयंखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाबाय जेबो होनोबा मानो होनबा जों गिदिरखौ सनमान होनांगौ बेखौ जोङो बयबो फालिनांगौ बियो जोंनि हारिमुआवनो जोंनि कालसारावनो दंखायो बेनिखायनो नोंथांमोनजों आं जेब्लायबो बेबायदि श' देखायलांनो नाजायो आरोना गतिके नोंथांमोनाबो नाजाबानो जाबाय बेबायदि गुरु गिदिरखौ जोङो सनमान होनांगौ बेबायदि ओमफ्राय दिनै आयंआ खम समनि गेजेरजोंनो इमान मोजां मेसेज होना होबाय नोंथांमोना बयबो ट्राइ खालामबानो जाबाय प्रब्लेमजों फेस जानो नाजाबानो जाबाय प्रब्लेमखौ एरायनानै थानाङा अब्ला जोङो जिउआव निस्सय आयं बायदि सासे साक्सेसफुल वमेन जानो हागोन आरो माखासे ना जे प्रब्लेमा जोंनि गुरु होननाया थारैनो जोबोद माने बिखायाव नांनाय सोदोब बियो लोगोफोर प्रब्लेम गैयाबा बुजिनोबो हाखायाना जाय माने गथ'आ प्रब्लेमजों फेस जायो बेसो मिथिगौ आरो ना ओमफ्राय जाय प्रब्लेमखौ मिथिया बेयो जिउखौ माबोरै बारहोनो एख' मिथिया इयो बेबायदि जायो आरोना जोबनायाव खस्थ' मोनो आरो खस्थ' मोनो थारै नोंथांमोनखौ आं सहायनो हाया मोनो आरो माने जेरैबायदि आयंआ मावदों नोंथांमोना गावनि बर' साननानै बेबायदिनो सापर्ट होलांबाय था
आयंनि मावनाय दांनायखौ नोंथांमोनाथ' निसय मिथिजोबखागौ नङा होमबा थिग बेबायदिनो गावनि बर' साननानै आयंआ जिखिनि खामानि मावामोन नोंथांमोना हेफाजाब होलांगोन सापर्ट होलांगोनखौ आङो मिजिंथिबाय बर' समाजनि थांनानै थानायाव माने जेसेबां धनि दुखिया बिसोरनि केरेक्टारफोरखौ नुजोब्बाय नालाय मानो दुखिया जायो मानो धनि जायो आरो जों मा मावनांगौ आरो बेबायदि मावोबा जों बबेयाव मोनहैगोन बबेयाव गोलैगोन बेखौ मिथिजोब्बाय नालाय दा बेखायनो बेफोरखौनो दुखु जायो आरो गावनि सिमांखौल'थ' जोङो बानायजाया नालाय गुबुननि सिमांखौबो बानायनो हायोबा मोनसे जिउआव राफोद जायो आरो जोंनि जि मावलांनाय हाबा बेबो गोसोखांथिया मोनसे बैसो जाबा थफ्ला बायदि जायो नालाय जाहाथे जों थैनोसै समाव गोजोनै मिनिलांनो हायो रंजालांनो हायो बै गाव मावबोनाय हाबाया बेनि थाखायनो जोङो मावो आरो बेनो थोजासे जायखिजाया दा आयंआ आंनि सोमोन्दैथ' मिथिखायो आङो मिथियो बिराद नायोबो खोब अनोबो आरो आं नोंखौ नोंनि मामिजों आं लोगोखामोन आरो नों आंनि फिसाजोसो जानो गोनांमोन आं माने उन्दैयाव नोंखौ लायनो गोनांमोन ओंखायनो आं दिनै ब्रा ब्राबाबो लेंहरबाय आरो आं फिसाजोखौ नायनो लुगैदों होननानै लेंनायाथ' गोबां सिगांनिफ्रायमोन आरोना बे माने आंनि फिसाजोसोमोन आसलथे आं माने बे समाव हास्लाबासै गोजोननाय थाबाय आयंनिसिम बेखिनि समखौ होनायनि थाखाय आयं दे दा देखायलांसै आङो आयंनि किसुमान मावनाय हाबाफारिखौनो हमलाय देलाय ब्रबलांबाय बेसे आयंआ लाखानां केमेरामेना आंसो दै लोगोफोर नैदिनो आयंनि अइभिंआ अइभिं फेक्ट्रि दङ आयंआनो ओरैबायदि गेदेर बियो फेक्ट्रिया नोंथांमोना बेखौ फिसा साननो हागौ थारैनो जोबोद गेदेर माने नै बेयाव मा जि दानानै दोनदों नोंथांमोना दाखांबाय मिथिया बिहु फालि ना बिहु फालि हास'नायनि सिगां ओमफ्राय नैबो बिहु फालि हारसाफोरनि आरोना ओमफ्राय नैयो मायो माबा मिसिंफोरनि दफ्लाफोरनि नामा इयो दफ्लाफोरनि गाले ओमफ्राय नैबो गाले हाखर सिङावसो हा खुरनायनि ना बेखायनो नैबो हाखर सिङाव हा खुरनायनि बिंखायावनो आरोना आरो बेजों लोगोसे गोबां हाबाफारि दंबावो आरो बागान बेसेबा गिदिर दङ माने जि साफा गरिया दिनै आं दानो लुबैबाय ओमफ्राय मिथिबायना नै जेन्टार सानाया हाखु दाखुबाबो सानै लुबैनाय बिराद गोबाव जाबायमोन जेन्टार सानो मोननाया सानो लुबैयोना दानोलाय रोङो आङो गामसाफोरखौ रोंगो ना गोबाव जाबाय नालाय हाखु दाखुनो आरोना ओमफ्राय नैथिं मा दंबाव नायनि नैथिंबो एकदम गिदिरथारलै लोगोफोर बेरायख'नो हाला बिदि आरो मन्दिर बेयो बाथौ मन्दिर नै बागाना हरैहाय दङ थिं बागान दं मार गेदेर दं बागान मार गेदेर बागान दं नै आफा बोराइ बाथौनि मन्दिर लोगोफोर दा नोंथांमोना माबायदि मोनखो भिडिअखौ नायनानै एसेबाबो हयथ' थुलुंगा मोनबाय जानांगौ जुदि मोनबाय अब्ला मोनसे फिसानो किउट कमेन्ट हरदो होमबाना लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै गोजोन्थों दा